sini pandangan mas kai sini orang paisa bojang sini gawat di borong gunang sa aro ani sabana phangno umagra long live BJP party akari diploma bhajar hocchen khabai khobai lamsago live diploma long live umagra Joto sini media no bele hamba ya faro ini sini election payment ya golono haine hai sini oro komun party ya kare BJP IPFT CPM ya kare haine hai nete sini oro mo west takar jolani haira ka parawo sini oro ni chairman ni nogono nokhlauno जों कायसा अरो यासक मु पांदा है के जॉइनिंग मान खासों चिनि अरो 24 फैमिली 102 वोटर बरक जॉइनिंग खाइपेखा ताइ जों चिनि अ तिनि पांदाव मानजाक फाइखा चिनि ऑनरेबल एमडीसी बरक नंग सुरज ताइ चिनि टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट जों बरक अंजलि देबवर्मा ताइ अरो जोनल नि वाइस चेयरमैन सब जोनल नि चेयरमैन सं जतनो बरक अरो फाइसक फाइखा एबं जों बरक न जतनो जे 102 वोटर जे बरनो जों जतनो खाबाय खोबाय जों पहिला यासकि नालायो नालायखा एबं जों बरनो बेले हामबाय याफरो तिनि अ जराव बरक चिन थानसानि मारिवो जरा तंसानि चिन बुबाग्रान खरंना खनावै बरक तिनि चिन अति पराव मथाव फाइमानि बगै जों बरनो बेले केना हामबाय याफरो नरक जतनो सेवा चिन अ 18 जम्पुजला ताकरजला कन्स्टिट्युएन्सी अ थांनायो चिन अपोजिशन है के बीजेपी रक प्राय 1100 बुट मांखा आमनि बिसिङाव मैक्सिमम अरो जतो आजागने फाइका तारमाने जों अरो प्राय 102 वोटर जों अरो जुकुं खाइसे तारमाने चिनि जों वानसगो एबं अब वास्तव अबनो जे वेस्ट ताकर जलवनि अलरेडी मैक्सिमम ज खबजगो तै कयक्टा दङ कयक्टा बिसिनि इंकाय अ जागाव जों बसकांनि चिनि जे चिनि बसकांनि अ जागाव बिसि इलेक्शनो जों अरो एक्चुअली बिना प्रतिद्वन्दितानि जयंनाय अब तिनि हाइनाय जों परिष्कार बा स्राय थांका इंकाय अरो तै चिनि अ ताकर जला आमसायो जे किसा मिसा जे बीजेपी तंनाय रक बा आईपीएफटी तंनाय रक बा सीपीएम तंनाय रक ताब जतन जों कन्टेक्ट खाइ दङ जे बरक दाकि तिब्रा मथाव फायै जइन खाइपेनेन बगै रक्ताव जों खसारि दङ एबं जों प्रोग्राम आर प्रोटेक्ट दिनो नरक खनाव नर जइनिं चलि दङ o kan tam ka sara मतो खेल थागुन आइरा कपरान नबना पारान मुखे वेस्ट ताका जनि वार्ड नम्बर 4 हापिन अरो ता किसा जे 102 वोटर अब वार्ड नम्बर 4 नि सिमिनिया ते कयक्टा बिसिनि दङ मतो गनि आमान दङ कयक्टा इंकाय अम हाइके कयक्टा जागानि दङ और एक लगे खाइ बरो जतनो चिनि अरो जतन दङ पाइ बरो तिनि जों बस अरो बरो हाइ सकपाइका एबं बुबाग्रानि आतासिम सागा जे रिंगमानि खरांनो थानसानि मारिबो बरो जतनो खाप फुजाग तिनि हानिया बरो किपिलि फाइका हामबा आं बेलाङा हामबाय सिनि जत मिडिया सं सिनों जे सुमानि तो पहिला मनो तिनि अरो सिनि आरिया कपरा वेस्ट ताकाजला बिसि वार्ड नंबर 4 सिनि तिनि कायसा जॉइनिंग प्रोग्राम डेमोक्रेटिक मूवमेंट जतनो जानजनि मुसमा खाइमा এই দুই ফ্যামিলি দা 5 ফ্যামিলি দা 100 ফ্যামিলি দা তো যে বড় মুচুমানি ইয়াবা বড় তিনি सिनि थांनाय टीटीएडीसी जनरल इलेक्शंस थानसानि मुभमेन्टनि बिसिंति बर तिनि सिन थानसा फाइलाम जफागा आमबाय आं बरनो आनि खाखु फरबाय खाता हामबाय आमर नाम सबायस संजतन तिप्रासा बरबो केबया बरबो सिन तिप्रासा ना ओइते आजराव बर किसा बुलुङि मानु ओइ जागा सियापि सेइ मानु याबा तिनि आबनि पाइमि यागल फन बर तिनि अनुकुंगो नुकु कतालङि लाम सफांके हायन बागै आं बरनो बेले खाखु फराय लाम सब एन्ड बसकांनि दिनो जोंनर तिनि नुखा जे तिनि सिनि बिसिंति जॉइनिंग प्रोग्राम बरबो माहायनो खायानि चेष्टा नरतो नुखा थानाय एडीसी इलेक्शन से सिगां गोबां मा जागाबो सिनि मुंगिया गामि हाय जागाव 6000 आव जॉइनिं लायमानि 3000 सिनि जम्पुया से पुरै बसक 12000 बजन 9000 बजन जॉइन लायगा गां तिनि सोनानि मुचो तिनि बीजेपी रावना आति प्रासा जे 6000 3000 5000 के जे जॉइनिं नायरो तिनि बियां थामायखा इट मीन्स आबो तामबा जों जे आगि साइ दङ आबो फेक जॉइनिं आबो तिनि लुकुरक स्ट्राइ फुनुरुका दाबो अजे लाई थांजाक तितेरि चंबारि वाहिस एन्ड तिनि ताकारजला सिमिया तिनि मानदे पुलनपुरबो जॉइनिं इ दङ हाइसि तामनि बागै आजराव बर बुजि मानलियाना सिनि मोटिभ ताम सिनि आइडियोलॉजी ताम सिनि नाहार मुंताम या बर दा बुजिवै पारानि बर साजामानि यागलो बर तिनि फाइकिया आं बरन बेले खाखुबै लामसगो फियाबा जोंमन कासे मेसेज नानि मुचो सिनि बुबाग्राबो अबनो सालब्रम मेसेज दङ जे तिप्रासाव जतदुगु थांजा तंसा अ राज्यबो अ हावो केबो सेगैट्लाङो मानि हाइसि नों तिप्रासाथ तै नों सुवानसुलि नों कि सेगजाना दा नाकि बा सेगजाया दा आबनि बागै बसकांगो सिनि अनडबल एमएलए सामनि हाय गोबां मा बर रक सुरियां ताकाजल सिमिया जम्पुइ जिल्ला फाइसिनि कयजना तंनाय रक
bongni buta to nor nukhana nor ne nanya muchu hankai nong nang je buta final je list abo nong nang rimano besek bo police je besek but mangka baksa to zero simano zero and bor sai tong je world biggest party to am hai je tonero je 1200 tonero bor tabu tur ke baksa bor ma phai tong abisi yang khumulam hoite mande plunpur hoite sini 12 টাকার জলা অ্যাসেম্বলি জুরিসডিকশন আন্দর গোबांमा যে প্লাইনে আবো টাকার জলা ফাংতং টাকার জলা ফাংতং গোबांमा নজতন খাপরে লামসগো আং কয়জন বুজঙ্গ ফাইদি जों थानजाके जवामा खायनाय तिप्रासर खामारांनाय खा कलंमांनाय बयतो मा तंनाय हेसि आगे सिन दह माथांगना थांजा तिति एडिसि इलेक्शन से जों फ्लॉलेस विक्ट्री तुइ फायु हांगांकाय ताबो त्रिपुरा राज्यव 587 विलेज कमिटी दङ 587 विलेज कमिटी नि बिसिङो almost 560 to 70 500 ang bor hai ase confident ka sagala haisi borok je 28 ron sagala 587 bisingo 560 plus ADC village committee ti promotion pokhono phainai and takar jolao hai jagawo bina protinindi yako without any candidate amar sohaini apply nai tang hindi takar jolao srai or nojod siwo o jagawo kha tai kono party krikha मनोज नुग्लियाबले कारण जेता तिनी बरो जॉइनिंग तो बस कंते जॉइनिंग नका सब बनि कैंडिडेट नाइबा कैंडिडेट तो नांगनाय बेना आं कबनो आं कयनाय मोस्ट वेलकम गणतन्त्र बिसिंति राइट्स बिसि जतन फाइट खायनो अधिकार दङ फाइरि जों जतन लराय खायिनो जों सब खायनाय आबो जों बसकां मानजनाय आबो मन आ बिसि इलेक्शन कितिङनो दाबो बीजेपी रक्तायसे हायनो हाय सिनि ताका जला आमसायो थांनाय एडिसि इलेक्शन 2 मास सिगां दिवाली सृष्टि खायमानि ताकतायसे दिवाली सृष्टि खायया बा खायि दङ आबो नेतृत्व सुनुखा और निजे मंडल प्रेसिडेंट 6 तारिखो बुनि सीसीटीवी कैमरा खगजा खगै ताइसे 9 तारिखो दाबो दिवाली सृष्टि खायतों दिवाली अर्थात बम फाटिनो चेष्टा याका सुरु खायजाव गदाबो आमहाय जेसेबा नंदि किछु याहायसि बाय निर्मल निनि नों आसो माय खायन थांके नों तेबो माने तला गंनायसि बिनि अन पोलिंग स्टेशन बसक बुट माखा बनो सोंनाय दिहायसि आं कुनो सामा मोनथांलिया राजनीतिक मायगे खाया बखा बाय दफाना हामजनो रोंनाय आफुर दफा साबि ननो ताइसे नन हामजो मानखिनायसि